Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel Assam Police गोबां एप्लाइ जागासिनो दङ जेरै Excise Forest, Assam Police Grade 4 आरो Commando आरो लोगोसे Forester Grade 1 एबा नोंथांमोननि Constable दा गोबां गोनो-गोथो जागासिनो दङ खायसे मिस्टेक खालामबाय दा नोंथांमोना मा खालामनांगोन मा खालामबा एक्सेप्ट जागोन स' बेनि सायाव मोननैसो आपडेट लाना फैदों आं आसा खालामो नोंथांमोननि थाखाय हेल्प जागोन दा लोगोफोर जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो जेब्ला बिटिसिआव साख्रि फैयो नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन आरो अनलाइन एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोना मोनबाय थागोन दा बिदिब्ला जों थांनि फै आसाम पुलिसनि अफिसियेल साइडआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मा खालामनांगौ मोननैसो टल फ्रि नाम्बार दङ अके बेयाव मोनसे दङ नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों स' बेनिफ्राय मोनसे जाबाय बेयाव इमेल एड्रेस दङ बे जिमेल एड्रेसाव नोंथांमोना मेल खालामनांगोन अके एप्लिकेसन नोंथांमोना हरनो हागोन नोंनि मिस्टेक जानायखौ नोंथांमोना बेयाव एप्लिकेसनाव नोंथांमोना हरनो हागोन जेरै नोंथांमोननि ओरै खालामनांगोन जुदि नोंथांमोना मेल हरोब्ला बेयाव हरोब्ला नोंनि मिस्टेक जानायखौ लिरनांगोन लोगोसे नोङो सापर्टिं डकुमेन्ट्स मोननैसो नोंथांमोना प्रुफ हिसाबै हरनांगोन जे नोंथांना नाम एबा एड्रेस एबा बार्थडे हमना ला बार्थडे दङब्ला HSLC एडमिट हरबाबो जागोन बेनिफ्राय नामा बेनो जागोन स' बेनिफ्राय बेयाव मोनसे हेल्पलाइन नाम्बार दङ बेयाव कन्टेक्ट खालाम देन बेनिफ्राय मोनसे दंबावो बेनिफ्राय मा जायो मालाबा बिजि जायोना स' बेखायनो कल रिसिभ खालामनाया बारे नोंथांमोना ट्राइ खालामनांगौ दा बे मोनसे सलुसन अके स' बेनिफ्राय जों दायो थांबावनोसै माखासे डिटेल्सखौ नायबावनोसै मा जामारदों अनलाइन एप्लिकेसन पर्टेलाव क्लिक खालामबाय आं दा रिलिखौथ' आसाम पुलिसानो कन्डाक्ट खालामजोबगोन बेनो जाबाय नोंथांमोननि एक्साइज फरेस्ट आसाम पुलिस जि दङ आसाम पुलिसनि आन्डाराव आरो आसाम पुलिसनि एग्जामाथ' सेभआनो खालामदोंमोन सिगाङाव दाबो बेनो थानो हागौ दा जोङो एप्लाइ अनलाइनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो आरोबाव जोङो मोनसे टल फ्रि नाम्बार मोनबावो जेराव नोंथांमोना खायसे ट्राइ खालामबाय जुदि जाथाराबा मा खालामनांगौ बिनि सायावबो नोंथांमोना आपडेटखौ लाना फैगोन दानो नै बे जाबाय मोनसे कल अके बे मोनसे कल स' बिनिफ्राय बिनि कल टाइमिंआ 10 AM निफ्राय बेलासिनि 5 PM सिम बे गेजेरावसो नोङो कल खालामनांगोन सानडेनि अनगायै अके स' नोंथांमोना बेयाव बारे ट्राइ खालामबाय था अब्ला सानसे नङा सानसे नोंथांमोना कल एक्सेप्ट खालामगोन आरो जेब्ला कल एक्सेप्ट खालामो अब्ला नोंथांमोननि प्रब्लेमखौ बेयाव नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय बिनिफ्राय कारेक्सन खालामनानै लानो हागोन दा मोनसे बाथ्रा कारेक्सन खालामनायनि टाइम फैगोन ना फैया दा आसाम पुलिसाव फैफेराखै एसएससिआव फैयो आसाम पुलिसाव फैयोब्ला जोबोर मोजां जागोन मानोना खायसे मिस्टेक खालामदों जाहोना जाबाय खायसे प्रपारलि भिडिअ नायाखै आरो लोगोसे हाखु दाखु खालामदों बिनि जाउनाव मिस्टेक जादों स' बेखायनो रिकुवेस्ट खालामो एप्लाइ प्रसेस भिडिअ फैयोब्ला नोंथांमोना A to Z नायग्रोजोब बेनिफ्रायसो रोङोब्ला अनलाइनखौ स' बेनिफ्राय मोनसे गोरोन्थिनि थाखायनो रिजेक्ट जायोब्ला नोंथांमोना एडमिट मोननाय नङा आरो लाइफ टाइम नोंथांमोना बेवहाय बे इन्टारभिउआवहाय फेल जागोनबा नोङो रिलिखौनो होनो मोननाय नङा स' बेनिफ्राय जायफ्रा मिस्टेक जाबाय दा मा खालामनांगोन स' बेनि अपसना बेयाव कल खालामनांगोन जुदि नोंथांमोना कल खालामनो जुदि सलुसन जायाब्ला मा खालामनांगोन गोदान मबाइल नाम्बारजों नोंथांमोनाहाय गोदान मबाइल नाम्बारजोंहाय स' नोंथांमोना गोदानै रेजिस्टार खालामना ला आरो जाय नोंथांमोननि मबाइल नाम्बारा अके स' बेनिफ्राय बेजोंसो नोंथांमोनाहाय मोजाङै रिलियाव थांबानो जाबाय मोननै मोनथाम नोंथांमोना रिलि होनो मोना अके मोननै मोनथाम रिलि होयोब्ला हमजाबा केन्सेल जागोन आरो नोंथांखौहाय माबा मोनसे डिसिसन लानो हागौ स' बेखायनो जायखिजाया दायो जुदि मिस्टेक जाथारबायबा जेबो सलुसन जायासैबा नोंथांमोना बेयाव अब्ला गोदान एप्लाइ खालामबानो जाबाय गोदान नोंथांमोननि आइडिजोंहाय खालामना लाबानो जाबाय नाथाय रिलिखौ नोंथांमोना अनलि वान रिलि होनो मोनगोन अके सासे केन्डिडेटआ दा बेनो आरो स' बेनिफ्राय अपसना बेनो कल नङाब्ला मेल खालाम स' बेनिफ्राय जुदि बे जायाब्ला गोदान एप्लाइ खालाम अब्ला नोंथांमोना जागोन स' बेनिफ्राय रिलिया मार्चआव जानायनि चान्सआ दङ अके थ' मार्चआव जानायनि चान्सआ दङ जेरावनोखि एक्साइज कनस्टेबल स' बेनिफ्राय आसाम पुलिस ग्रेड 4 आरो लोगोसे नोंथांमोननि फरेस्टआवहाय थ' जियानो जा लोगोफोर दिनै बे खोथाखौ बुजिबाय आं आसा खालाम नोंथांमोना आरो जेब्ला गोदान साख्रि आपडेट फैयो नोंथांमोना लाना फैगोन बिनिफ्राय इन्टेलिजेन्स बिउर'नि 10 पास लेभेलनि एप्लाइ प्रसेस फैगासिनो दङ नोंथांमोना नायनो दाबाव